पानिराम ब्रह्मआ देरहाखाबाय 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 बाब माने बिपिएफनि माने माखासे वर्कार्सफोरा दैदेनगिरिफोरा माने बिसायख'थि फोसावदिं मेलाव ओरैबायदि बुंगासिनो माने पानिराम ब्रह्मआ देरहाखाबाय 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 19 नं सिडली चिरां एसटि समस्तियाव माने पानिराम ब्रह्मआ देरहाखाबाय देरहाखाबाय माने रायजो राजाफोरखौ ओरैबायदि थगायगासिनोसै माने देरहाखाबाय होननानै ओरैबायदि थगायनो हायो बिपिएफ पार्टिया रायजो राजाफोरखौ माने देरहाखाबायानो लायनो एकदम थ' पानिराम ब्रह्मआ जेननोसो थांगासिनो दं रायजो राजा नोंथांमोन पानिराम ब्रह्मआ 19 नाम्बार सिडली चिरां समस्तियाव पानिराम ब्रह्मआ जे जेननो थांगासिनो दं बियो माबायदि आरो बोरै बेखौ नोंथांमोन आं फोरमायनो रायजो राजा नोंथांमोन मानोना जोंहा बेयाव दङ पानिराम ब्रह्मनि हेंथायै एगेन्स्टआव अपोजिटआव दङ जोंहा मानाव गेदेर फेरेंगा बसुमतारी रनजित बसुमतारी सार बिथाङा दं आरो नोंथांमोना बेयाव नुनो मोनो कंग्रेसनि सासे दङ कंग्रेसनि बिजाथि दङ दा जियानो हक जोङो बेयाव सावरायगोन बिपिएफ आरो इउपिपिएलनि जोङो सावरायगोन रायजो राजा नोंथांमोन मानोना जिथुनाखि नोंथांमोना नुनो मोनदों 19 माने 19 सिडली चिरां बे माने एसटि समस्ति दै गासै बेयाव माने टटेल भटार्सआ माने 2 लाखनि खाथियाव दं रायजो राजा नोंथांमोन माने बे चिराङाव माने एसटि समस्तियाव चिरां समस्तियाव दा माने जोङो बेखौ पार्सेन्टेज हिसाबै जोङो रानोब्ला हिन्दुफोरा दङ 70% माने सामथिं आरोना बेनिफ्राय आरो मुस्लिमा दङ 15% सामथिं बेनिफ्राय ख्रिस्टियाना दङ 13% सामथिं दा रायजो राजा नोंथांमोन पानिराम ब्रह्मआ माबायदि जेनगोन होननानै बुङोब्ला बेखौ डाइरेक्ट माने पइन्ट टु पइन्ट नोंथांमोना फोरमायनोसै मानोना आसामनि 6 जनगोष्ठिया माने एसटि बिदोंमोन नाथाय बिथांमोना दि एसटि बिनाय समाव मा बुंदोंमोन ओरैबायदि बिसोरो माने आन्दोलन खालामदोंमोन ओरैबायदि माने मा होनो बेखौ आन्दोलन खालामदोंमोन सोमावसारदोंमोन एसटि नांगौ होननानै आसामनि 6टा हारिया दिनै आसामनि 6टा हारियाव माने हिन्दुफोरा गोलैयो रायजो जादोंमोन बेयाव जोङो बिपिएफ माने बिजेपि माने बिपिएफ रायजो जादोंमोन बे मोननैया बेबायदि मानोना एलायन्सआव दङ माने ओरैबायदि माने आसामनि 6टा जनगोष्ठियाव मोनथिखागौ माने बिपिएफनो भट होनाय माने बिजेपिनो भट होनाय दा सिगाङाव बुंखादों एसटि मोनाब्ला 2026 मायथाइनि एमएलए बिसायख'थिनि सिगां जुदि एसटि मोनाब्ला माने बिजेपिनो भट होआ बुंदोंना बुङाखैमोन रायजो राजा नोंथांमोन बुंदोंमोन ना बिजेपिनो भट होआ होननानै थिग दा बेबायदिनो बिजेपिजों एलायन्सआव थानायनि थाखाय बिपिएफ पार्टिया दिनै 6टा जनगोष्ठिनि भट मोना आरो नोंथांमोना नुबाय थांनाय बिटिसि काउन्सिलाव हाग्रामा महिलारि बिथाङा माने मिया माइनरिटि मुस्लिमफोरखौ थगायबाय नङा होमबा 80% माने भट लानानै दा गोबां थगायबाय आरोना एकदम माने प्रबन्सना खालामबाय दा मुस्लिम भटखौथ' मोनखाया माने 33% मथा मथि 30,000सो माने भटार्स दं माने बे सिडली समाव मुस्लिमफोरनि दा 30,000 भटआ रनजित बसुमतारियाव गोलैसिगोन रायजो राजा नोंथांमोन आरो लोगोसे नोंथांमोना नुनो मोनो राजबंशियाबो होखाया राजबंशियाबो इउपिपिएलआवनो होगोन आरो लोगोसे नुनो मोनबाय बेयाव सावथालिफोर दं नङा होमबा आदिबासि सावथालि दा बैफोर जनजातिफ्राबो मा खालामबाय इउपिपिएलनो होजोबसिगोन जायनि जाहोनाव 80% भट लानानै हाग्रामा महिलारि सार बिथाङा थगायदोंमोन दा बिनि फिथाइखौ मिया माइनरिटिफोरा नैबे बिसायख'थियाव होसिगोन आरो एसटि बिनानै जाय हारिफोरा मोनासै नङा होमबा रायजो जादोंमोन एसटि बिनानै जाय हारिफोरा मोनासै बै हारिया दा मा खालामसिगोन
BPF नो भट होला रायजो राजा नोंथांमोन मथा मथि BPF-आ ओरैबायदि माने माबायाव जेनगोन ओरैबायदि माने डिफारेन्स भटआव जेनगोन बे 19 नं सेटलि चिरां समस्तियाव माने रन्जित बसुमतारीजों ओरैबायदि फानिराम ब्रह्मआ जेनगोन बे माने हिस्टोरि जागोन माने रायजो राजा नोंथांमोन ओरैबायदि गाज्रि जारिमिन जागोन ना माने बिराद माने माबायाव जेनगोन माने एकदम फारागाव जेनगोन ओरैबायदि दा बेखौ रायजो राजाफ्रा मोनथिनाया मोजां बेनिखायनो आरो जाहाथे सांग्रां जा माने जोंना मानव गेदेर प्रमद बर'नि दैदेननाय जि UPPL सरकार UPPL सरकारा मेनिफेस्ट' फोसावखाबाय माने ओरैबायदि फोसावबाय माने जिथुनाखि थांखि मट' थानांगौ रायजो राजा नोंथांमोन थांखि थानांगौ माबा मोनसे थांखि बिथांखि मोनसे एम माने लक्ष्य बेबायदि बबेबा पार्टिया जेबो गैयाब्ला माने बै पार्टिखौ सापर्ट खालामनानै लाब गैया नोंथाङा नुनो मोनबाय जेरै BPF पार्टियाव जेबो माने एम गैया लक्ष्य गैया मिशन भिजन जेबो गैया माने डिसिप्लिनबो गैया आब्रुथिबो गैया नोंथांमोना नुनो मोनबाय UPPL पार्टियाव जिथुनाखि थांखि मिशन भिजन एम लक्ष्य गासिबो दंजोबो आरोना माने ओरैबायदि गोजोन खौसेथि जौगानाय आरो गोरोबलायनाय माने जोंनि आसामनि सिङाव थानाय गोबां हारि माहारिनि गेजेराव गोरोबलायनाय गोजोनखौ नांगौ खौसेथिखौ नांगौ जौगानायखौबो जोंनो नांगौ गोरोबलायनायखौबो जोंनो नांगौ आरो बे गोरोबलायनाय गोजोन आरो खौसेथि जौगानायखौ मानव गेदेर प्रमद बर'नि दैदेननाय सरकारा थांनाय 5 बोसोराव रायजो राजानो होनो हादोंमोन रायजो राजाखौ गोजोन होनो हादोंमोन रायजो राजानि गोसोखौ जै खालामनो हादोंमोन मानोना ओरैबायदि माने जेबो दावराव दावसि गैया जायाखैमोन बमा थरसे बेराखैमोन गुलि गरसे बेराखैमोन बेबायदि माने इन्टारनेट बन्द खालामनो गोनां जायाखैमोन ओरैबायदि सान्थि सरकार जादोंमोन थ' बेनिखायनो आरो लामा दालां बायदि बायदि बानायनायाथ' जाबायानो थागोन सोलिबाय थागोन रायजो राजा नोंथांमोन बानायगासिनो जोंनि आसामावथ' 4 लाइनानो गैयामोन नङा होमबा आसामाव 4 लाइन गैयामोन दा 4 लाइन जाबाय बायदि बायदि जाबाय अब्लाबो जोबा माने जोंनि गामि ओनसोलावबो जोबा माने लामा बानायनो गोनां जोबा ओरैबायदि माने दा बेफोरो जाबाय थागोन मेन बेफोरनि जौगानायनि गेजेरजों जोंनो राजखान्थि मोनथायनि गेजेरजों जोङो मा जोंनि लाइमोनफोरखौबो जोङो दानांगोन माने सोलोंथाइनि बिथिङाव जौगाहोनांगोन माने हिउमेन रिसर्स सुबुं धोन सम्पदखौबो जोंनि गथ' गथायफोरखौ जों दानांगोन रायजो राजा नोंथांमोन जोङो जोंनि गथ' गथायफोरखौ इयुन जोलैखौ जौ जुवा बेबायदि जौ जुवाजों गफबनानै मेलाजों गफबहोनानै जोंनि गथ'फोरखौ जोङो गाज्रि खालामनो हाया रायजो राजा नोंथांमोन जों बरबाद खालामनो हाया मानोना नोंथांमोना नुनो मोनो नैबे मास मोनबायावनो BPF पार्टिनाव ओरैबायदि जौ जुवा दाइस माने फारफ्रोमनिफ्राय माने ओरैबायदि लाइमोनफोरखौ माने एंगेज खालामनानै दोनबाय ओरैबायदि माने दा बेफोरजों माने जोंनि बर' हारिया जौगानाय नङा जोंनि बर' हारिया जोंनि इयुन जोलैया माने एकदम धंस जालांजोबगोन रायजो राजाफोर थिग बेनिखायनो जि नैबे मानव गेदेर प्रमद बर'नि दैदेननाय जि सरकार बे सरकारा थांनाय 5 बोसोराव मावदोंमोन इन्जिनियारिंनि थाखाय 50 जन आरो डक्टरनि थाखाय 50 जन IPS नि 50 जन UPS नि 50 जन बिदिनो 200 जन माने लाइमोनफोरखौ फ्रि कचिं होदोंमोन जाहाथे माने आरो बिनि गेजेरजोंबो गोबां गथ' हिउमेन रिसर्स डक्टर सोरजिबाय थांनाय 5 बोसोराव इन्जिनियारिं सोरजिबाय IPS UPS अफिसार सोरजिबाय रायजो राजा नोंथांमोन थ' जोङो दिनै बेफोरबायदि जि एम थांखि मिशन भिजनफोरा BPF पार्टिनाव गैया रायजो राजा नोंथांमोन जायनि थाखाय जोंनो दुलाराय बड'लेण्डनि सिङाव थानाय रायजो राजाफोरनि थाखाय नैबे UPPL पार्टि प्रमद बर'नि दैदेननाय सरकारा जोबोद गोरा रायजो राजा बेनिखायनो बेखौ लाबोफिननायाव जोंनि रायजो राजाफोरा फिन माने जानजि खाफ्रानांगोन नङाबा जोंनि लाइमोनफोरा जोंनि उन्दै उन्दै गथ'फ्रा जौ जुवा बायदिसिना ड्राग्स माने गाज्रि बेसाद मुवाफोरजों गफबनानै धंस जानो थांगासिनो बेयो रोखा जाबाय रायजो राजा थ' जोबनायाव बेनो जै UPPL नि जै प्रमद बर'नि जै UG ब्रह्मनि जै जाथों।
जय